Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel बारायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं मोनसे दा माने फेसबुकआव मोनसे भिडिअ मोनदों बे भिडिअआ ओरैबायदि आरोना जायखौ जों बुङो भाइराल दा बे भिडिअआबो गोबांथार शेयार एबा गोबांथार मानसिया नुखाबाय जानांगौ बा सोरबा नुवाखैबो जानांगौ ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो दिनै शेयार खालामसै होननानै लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअआ ओरैबायदि सासे मास्टार आरो ओमफ्राय बेयाव लिरना होनाय बायदिब्ला सिमला बाक्सानि होन्दों ओमफ्राय बिथांखौ मास्टार होन्दों बिथाङा हिनजाव दंखायोना गैखायाखौ आं बुंनो हाला खिन्थु आंनि आन्दाजाव बिथाङा हिनजाव दंखायो जानो हागौ ओमफ्राय बिथाङा सासे हिनजाव एबा गुबुन हिनजावजों देहानि सोमोन्दो लाखिनायाव बिथांखौ हमनो मोननाय जादों ओमफ्राय बिथांनि दा मोनसे भिडिअआ गोबांथार भाइरेल जागासिनो दं ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामसै होनना लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबा नुखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा नुवाखैबो जानांगौ ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना भिडिअखौ नायना लागोन दा बेनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन नालाय मेसेजखौ खनसेल' हरदां आरो थारमाने नायगोनलैल' होनना खनसेल' हरदां सोरखौ नायगोन होनना हरदों हौवाखौ नायगोनलै होनहरदों आरो ओरैबायदि मानो थगायोनो नों सासे मास्टारनो माथो आवगोलाव आं जेबो गैयामोन दे मानो गैयामोन बेलाय नोङो आंखौ देखायनांगौ नामा आं बिनि हारसाफोरबो सब आंनाव माबा दं प्रमान दं अबेखि नों थाङो आंनि सिगाङाव नोङो ब्रह्मनि सिगाङाव मस्त' बैयाव लान्थिथि ओरै फुथिलायना देखायदो नोङो माबा फाग्ला बायदि देखायदो नोङो दलङाव आंनि सिगाङावनो गारियाव जोंहायबो दंमोन आंबो दंमोन नों बेफोरबायदि आंखौ बुंलायनाङा आङो बेसेबां सोरनो मा होदों आं सिसि केमेरा होनानै नों मा पात्ता मोनगोन बुंनाया आंनाव फैयो माबा सानदों नामा आंथ' ब्रह्मनि सायाव फाग्ला बायदि देखायाखैना कन्टेक्ट गासैबो दं सिनाय हायै दं सिमला बाजार आं देखायाखै दे फाग्ला बायदि जायाखै आं मानो देखायाखै बेलाय नोङो ओरैबा ओरै बागमाराव फैसा लायनो थाबा नों बिजों लाना फैलायो ओरै थंथि रायलाय नोंनो खासिजों हाना थैथारनो नागिरलायनाय नोंनि मेसेज हरलायोमोन इयाव नोंनि मबाइलाव आं मोनामोन नामा बेनाव सों बेनाव नोंनि बेनाव मिथिगौ मा होननानै मेसेज हरोमोन नोङो आं खनसेल' हरदों दे खनसेल' माबायाव चेनेल नायनो हरदों नालाय मेसेजखौ खनसेल' हरदां आरो थारमाने नायगोनलैल' होनना खनसेल' हरदां सोरखौ नायगोन होनना हरदों हौवाखौ नायगोनलै होनहरदों आरो ना हिनजावखौसो होनदों हिनजावखौ माबोरै इदि जाखो होनबा माबोरै इदि जाखो बैसागुआव माबायदि जादोंमोन बिनि उनाव माबायदि जादोंमोन बागमाराव थांनानै माबायदि इफोरनाव आंनाव दङलै सोरनि कन्टेक्टआ सोरनाव दङ बेबो आंनाव दं माबा ओरैनो माबा बायदि मोनो नामा एसे आब्रा बायदि मोनो नामा मा सिम नोंना बिनिया मा सिम बेसो सिमखौ नायबानो एक्सेन्सआव नायबानो सोर मागोन ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुनो मोनखाबाय बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो आं बुंनो साननाया बेनोथ' आंनाथ' मा बुंबावनो आरोना मा बुजायबावनो जोंनिफ्राय देरसिन लावसिन गोरों गोराखा आरो बेबो सासे मास्टारलाय आरो मा बुंबावगोन आरोना जों बेखौ बे सासे फोरोंगिरि एबा मास्टारा बेफोरबायदि आखलनि जायोबा आरो जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा माबायदि आखलनि जाबावगोन आरोना मा जाबावगोन बे जुगाव बुंस'नो हाला आरोना मा होनबावनो ओमफ्राय बारा जेबो बुंला नोंथांमोना मा बुंनो लुगैदों मा सानदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोरनिफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय